हेल' लोगोफोर, आंनि इउटुब नायगिरि नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा आङो भिडिअआव फैयैया साननैसो जाबायमोन। दा एसे खामानि दामानि बेस्थ'नि थाखाय आङो भिडिअआव फैनाय जायाखैमोन। दा दिनै भिडिअआव नोंथांमोनजों सावरायनो होननानै दान्दिसे नुजाफैलायबाय। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो फारि फारि लोगोफोर। दा जाथाया ओरैबायदि लोगोफोर, आं दाख्लि माखासे भिडिअ हगारदोंमोन, माने खामानि मावनाय मयखौ लानानै मोनसे भिडिअ हगारदोंमोन आङो। दा बेखौथ' गोलावै बुंफिनला, माने शर्टै बुंनाय जासिगोन आरो आङो। माने दा भिडिअ हगारनायाव बिथांमोनहा माने मा होनो लाजिनाय मोनदों। मारै लाजिनाय मोनदों? माने आं आगोलबो बुंखादों, सैथो बाथ्राखौ बुङोब्ला बिथांमोनहा गन्थङाव दै हाबो। माने लाजिनाय मोनो, माने खर'आव अर जोङो बिथांमोनाव। माने दा बेनो लोगोफोर, बारा बिथांमोना जुदि गाज्रि मोनब्ला प्रेस कनफारेन्स खालामो, प्रेस मिट होलाबायो आरो केस बायदिसिना होनो धमकि होलाबायो बिथांमोना। बेथ' दानि गोदान बाथ्रा नङा, बेयो माने एकदम बिसिनि माने मा होनो, बेयो मोनसे प्रजेक्टखा। सोरखौबा धमकिनाय, सोरखौबा केस होनाय, सोरखौबा माबा मोनसे जायोबा प्रेस मिट होनाय, बिथांमोननि जिखुनु आं बेखौ जेबो साना आरो। दानिया होमबाबो मेन पइन्टआव फैदो। दा बेनो जाहैबाय, दाखालिसो माने फ्राय माने मैयासो होनजायो आरो, आं मैयासो नुदों बिथांमोननि प्रेस मिट होनायखौ। बे जाहैबाय जरानिफ्राय पलासपुरि BCDCनि आन्डाराव थानाय जायफोर बिथांमोनहा UPPLनि माखासे मा होनो मावथिफोर, बिथांमोनहा आंनि सायाव ओरैबायदि प्रेस मिट होदों। बिथांमोनहा लाजिनांनानै आंनि पार्सनेल एटाक, माने आंखौ पार्सनेल एटाक खालामदों आरो बिसोरो। जेबो साना, मोजांनि बाथ्रा, आं गोजोननायसो मोनदों। माने बे खोथाखौ फोरमायनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखरसो होगोन। आंनाव गाज्रि मोननाय गैया, आं गोजोननायसो बावगोन बिथांमोननो। ओमफ्राय आङो ओरैबायदि मोनसे माने माखासे खोथा बिथांमोनाव थालांनाय बायदि मोनदों। माने बिथांमोनादि होनदों आंखौ जेनेबा गामियाव बयकट, एक नम्बर, बिनि फिननायखौ आं दा होलांगोन। आरो जाहैबाय 2 नम्बराव जाहैबाय नारि केलेंकारि बिथांमोना होदों, बुंदों माने उमुक जायगायाव ओरैबायदि जादों, उमुक जायगायाव ओरैबायदि जादों, उमुक जायगायाव थाखा नांदों, अनेक खोथा बिथांमोना बुंदों आरो। खिन्थु थिगैनो दं, राइट, आं बेखौ मानियो, आं गाज्रि मोना। खिन्थु नोंथांमोननिखौ आङो भुल मोननाया ओरैबायदि भुल मोनदों। आङो जायनाखि हिन्जावजों माने मा होनो जेनेबा दावराव जादों, हो, जायनाखि हिन्जावजों आङो माबा मोनसे गन्डगल जादों, दा नोंथांमोनाथ' होनलांबाय। दा आङो बेखौ ओरैबायदि सानदों, नोंथांमोनहा बै जायनाखि हिन्जावजों आं दावराव जादों, नोंथांमोनहा बै हिन्जावनि नामखौ जेनेबा बुंनांगौमोन। बे हिन्जावनि फिसाया सोरमोन आरो बिनि बिफाया मा नाममोन, आरो बे हिन्जावा जायनाखि हिन्जावा दावराव जादों, बे हिन्जावनि नामखौ नोंथांमोना स्क्रिनाव होनांगौमोन आरो, होमबासो बयबो फोथायगौमोन। आजिखालि पार्सनेल एटाकआव माने बहुद खोथा बुङो, नङा होमबा रायजोफोर? दा बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना अननानै आंजों जाय मानसिया दावराव जादों, बे दावराव जानायनि नामफोरखौ एकदम फुरा डिटेल्सखौ होनानै, ओमफ्राय बै हिन्जावनि बिफानि नाम, फिसायनि नाम, फट' होनानै होयोब्ला माने ओरैबायदि साबसिन जायो आरो। आं बेखौसो खावलायदों। दा आं बेखौ थालांनाय बायदि मोनदों। दा नोंथांमोनहा मोनसे प्रेस मिट लानानै जेनेबा गोदानै प्रेस मिट होफिन, जेनेबा नै उमुकजों दावराव जानाय मानसिया नैबे मानसियानोमोन, फिसायनि नामा बेनोमोन, फिसाय गैयाबा जेनेबा बिफानि नामा बेनोमोन होननानै माने साइडआव जुदि भिडिअ होयोब्ला बिराद मोजांसिन जायो होननानै आं सानो। नोंथांमोना दुखु मोननो नाङा। माने बेखौ प्रेस मिट खालामनानै नोंथांमोना अलरेडि माने बेखौ आपल'ड खालामफिन आरो। माने आं सोर हिन्जावजों दावराव जाया बिनि फट'खौ होदो, ओमफ्राय सोरनि हिन्जावजों माने मा गन्डगल जाया
बेखौबो होदो ओमफ्राय बेफोरनि फट' डिटेल्सफोरखौ माने भिडिअ'आव होयोबा नायनोबो साबसिन मोजां मोनो रायजो राजाफ्रा। बेनिखायनो आं खावलायहरदों नोंथांमोना बे थालांदों बेनिखायनो बेखौ होफिनबा मोजां जायो आरो गोसोआव माखासे खोथा गोसोआव फैदों आंनाव, जेनेबा आमाय सोरजिनाय नोंथाङाथ' जेनेबा प्रेस मिट होबाय नङा होमबा आङो नोंथांनि बेकग्राउन्डखौ जेनेबा आङो मोननैसोल' होगोन, बांद्राय गाज्रिखौ होआ, माने एसे खोनासंथावथाव बेकग्राउन्डखौ आं होगोन आरो नोंनिखौ। दा नोंथांमोनाथ' आंनि बेकग्राउन्डखौ होबाय, आंथ' जेबो साना नोंथांमोनखौ, दा बेफोरथ' पार्सनेल एटाक। दा बेनो आमाय सोरजिनाय, नोंथाङा जेब्लानाखि आं क्लास 10आव जुदि फरायोब्ला नोंथाङा सोर हिनजावजों केलेंकारि जायामोन? बेखौ गोसोआव दं नोंथाङा? रायजो राजाफोरनाव सोंदो नोंथाङा सोर हिनजावजों केलेंकारि जायामोन? दा जिखुनु आङो बेखौ होनबाय आरो आङो जेनेबा बिनि डिटेल्सखौबो बुंला, ओमफ्राय दा बिनि डिटेल्सखौ बुङोबा जेनेबा बिथांनि फिसाया हयथ'बा गाज्रि मोननो हागौ, दा बेखौ दोनथ'बाय आङो। आरो जाहैबाय बै समाव नोंथाङा जेब्लानाखि खे बन दाननानै एकदम ना सारनानै बोथिखर माइरं बायनानै रायजो जादोंमोन, बे समखौ नोंथाङा गोसोआव दंना? बे समाव नोंसोर आंखौ मा खालामामोन? बै समाव नोंसोरो दुलिगावनि बे सासे आदैजों, नामखौ बुंला दे आङो, बे दुलिगावनि सासे आदैया DIC लन थाबायोमोन बे समाव। दा बेजों लोगो जानानै नोङो सानसेखालि आंनाव फैदोंमोन, आंबो होनदोंमोन जेनेबा लन लागोन, लन मोनोबा। दा नोंथांमोना फैनानै आंनाव लन होनो होननानै, लन थाबायनानै होनो होननानै बे आदैजों नोंजों आंनिफ्राय 25,000 थाखा लांनानै नोंथाङा नोंनि लनाव सोनानै, नोंनि लननि होनो गोनाङाव आंनि फैसा हरनायखौ सोनानै 4 लाख थाखा लन मोननाया सोरनिमोन? नोंथाङाथ' आंनि फैसाजोंसो लन मोनदों, गोसोआव दंब'? आरो बे जाबाय आसाबो, बे जेबो नंला। आरो नोंथाङाथ' बुंनो थाङोबा बिराद हिनजाव बुग्रा मानसि, नोंखौथ' रावबो सिनायि गैया बे जायगायाव। हिनजाव गिलु फालु बुनानै जाग्रा हिनजावानो थैनोसैमोन सानसेखालिथ'। सानसेखालि नों मा खालामामोन? बै समाव आङो गामियाव थायोब्ला आं सानसेखालि बेलासियाव मोसौ लायनो थांनाया, मोसौ लांनो थांनाय समाव नोंथाङा बे आमायसो आदायमोननि, आमायसो लावगामोननि न'आव नोंनि हिनजावा आरो आंनाव मोनसे खोथा गोसोआव फैबावदों, दा बेनो जाबाय बिथांमोनहा होनदों हिनजाव लाना खारलाबायनानै हिनजाव गिबिया बिराद खस्थ' गोदाव सोराव जाबाय। आसा बेथ' जाबाय दे, कारेक्ट खोथा। दा नोंथाङा गुबुननि न'खराव हाबनानै नायफेरदों माब्लाबा? बै न'खराव मा जादों साननानै नायदो। नोंथांनि आखिनि बे आदै रागाया दिनैहाय मा ओंख्रि संदों, मा ओंख्रि संगोन, मा खरस लाबोदों, मा जादों, नोंथाङा मालाबा बिथांनि बेकग्राउन्डनि फारसे मिथिगौ? जाबाय दे, जेबो नङा। आङो फोरमायनो सानदों एसेब्लाबो। दिनै आंनि न'आव थांनायनि जाहोना अनेक दङ, आं बेखौ बुंला, फंनैसोल' बुंगोन। दा बेनो जाहैबाय, दा थाखा फैसा हरा नोंसोरो होनदों, थिग दे। आंथ' बै समाव थाङोमोन, सप्तायावनो थाङोमोन, खबर लायोमोन, हर थानानै फैयोमोन, मोजां गाज्रि रायलायनानै फैयोमोन। थाखा फैसा होबाबो जेनेबा आंना हिनजावानो नाङा, लाया। आं थाखा फैसा होबा आंना हिनजावा मानि मा होनो सिपियाव सोनानै हरफिनोमोन, बिफा आंनो नोंनि खामायनाय फैसाखौ नाङा। न'खर बोखावनानै फैसा लाबोनायखौ आंनो नाङा, नों जेरावखि थाया मोजाङै था, नों फैनो नाङा, आं जेरैबाबो खस्थ'बाबो गथ' गथायखौ फेदेरगोन, आरो देरखाबाय। बेफोरबायदि अनेक खोथा फैदों, अनेक खोथा बुंदों। नों फैनो नाङा, नों फैयोब्ला नोंनि हिनजावा नोंखौ दुखु मोनगोन, रागा जोंगोन, नोंसिनि न'खराव दावराव
दावराव-दावसि जागोन बिफा नों फैनो नाङा बेफोरबायदि अनेक खोथा आंनि हिन्जावनिफ्राय बेरखाङो गोसोआव फैयो दाबो बुंनो दाबो गोसोजों नाथाय माखासे खिनियाव अनजायै बायदि जादों जेब्लानाखि आं थांनानै खबर लायो आंजों मोजां गाज्रि जेबो खोथा रायलाया आं जेब्ला न'आव थाङो बिथाङा होनो हिन्जावा होनो नोंहा बेयावलाय मा दं नोंहा बेयाव जेबो गैया आरो नों बिदि फैबाय थायोबा आङो मालाबा फासि नांनानै थैगोन होमबा बेसेबां गिदिर बाथ्रा बेलाय आं जुदि थांबाय थानांगौआव जुदि आंनि हिन्जावा फासि नांनानै थैनांगौबा होमबा बेसेबां गिदिर बदनाम होमबा रायजो राजाफ्रा दिनै आंखौ सानगोन हिन्जाव लानानै हिन्जाव गदायखौ माबाखौ गिबिखौ बुथारबाय बिदि सोंनाय फैगौमोन नङा होमबा दा आं थांनायावनो जुदि सासे मानसिनि जिउआ खहा जायोबा आं बेयाव बोरै थांलायखो आं सासे मानसिनि जिउखौ बोरै लानो हालायखो बेखौथ' लानो हाया नङा होमबा बेनिखायनो आङो लासै लासै माने लासैनो थांनायफोरखौ खम खालामबोनाय जादों आरो दा मथा मथि थांबाबो आङो गोबाव सम थाहैनाय जाला ओरैनो थाङो फैयो दा अनेक खोथा दङ बिथरनि खोथा बुंनानै लाब गैया नोंथांमोना बेकग्राउन्ड मोनसेया हसेया अनेक खोथा बुङो नङा होमबा आरो आङो ओरैबायदियाव थाथायनाय जाबावदों मोनसे पइन्टआ जाबाय जेब्लानाखि माने मा होनो खांख्राइबारिनि मा होनो बेखौ खुला खुलि बुंनाया मोजां खोथा खांख्राइबारिनि रुपेशखौ बयबो सिनायो बिथाङा गान बख'नोमोन बे बिथांजों जेब्लानाखि आंनि हिन्जावजों लाइन मारिनाय जेब्लानाखि मेसेजाव आं नुयो एकदम गाज्रि गाज्रि मेसेज बिनाय आं सौफैबाय दरा खेंदो बेफोरबायदि एकदम फुरा खुला खुलि बुंनाया मोजां नङा होमबा होमबाबो आं माखासे बिथरि खोथाखौ बुंला बेफोरबायदि बिराद गाज्रि गाज्रि मेसेज नुनायनि थाखाय ओमफ्राय बियो माने बेजों मोजां मोनलायनायनि थाखाय माने आङो न'आव थांनाया एसे खम जालांबाय लासैनो होनब्लाबो आं गोसोखाङो अनो गोसोआव गथ' गथायफोरखौ गोसोखाङो फिसालाफोरजों खबर लायो फिसालाफोरनो मालाबा एसे एनै थाखा फैसा हरो बाबा थाखा एसे नांगौबा होननानै बिहरो हरो आरो दिनैसिम आं फैनायनिफ्रायथ' जेनेबा बिमाया मा हिन्जावाथ' जेनेबा नोङो आंजों रायलायखायानो आरो रायलाया आंनि फिसाजोफोरखौबो रायलायहोआ फिसालाफोरखौबो रायलायहोआ आरो जेब्लानाखि आं अननानै ड्रेस बायनानै लाङो माबा मोनसे बायनानै लाङो ड्रेस बायनानै लाङोबा ड्रेसखौ सावनानै गारो माबा मोनसे जाग्रा लाङोबा गारना होयो जेनेबा ओमफ्राय आंजों मोजां खोथा रायलायला होमबा आं बे न'खराव बोरै थाहैगोन सिन्था खालामलाय रायजोफोर नोंथांमोनहा बुंबानो जाया खोथाखौ मालायनि न'खराव हाबनानै नाय नोंनि न'खरनि घटनाखौ नोंनि उसुंसेनि मानसिया रावबो मोनथिया आमाय सिजिनय बेनिखायनो सिन्था खालामनानै खोथाखौ बुंनांगौ माखासे खोथा गोसोआव फैबावदों दा बिथाङा होनदों बै दैमुगुरियाव दावराव जानायनि खोथा नङा होमबा आदसा अके मानिबाय दा बेखौबो आं एसे खिथागोन सर्टै आरो माने बेयाव जोङो खुनु दावराव जायाखै बेयाव माने बेयाव ओरैबायदि जादों माने जायनाखि बिथां माने दावराव जादों होनदों बिनि फिसाया आंजों लोगोखा आरो हिन्जावाबो बिसिजों लोगो रायलायलायो ओमफ्राय फनाव सानसेखालि आं जंखायदों आरो ओइ फाग्लि नोंखौ लानानै खारनोसै नोंनि फिसायखौ गारदो होननानै आङो ओरैनो खेला मेसेज खालामदों आरो दा बे मेसेजखौ फिसाया मोनदों ओमफ्राय फिसाया मोननानै बिनिफ्रायनो बिथाङा सन्देह थादों खिन्थु ओरैबायदि बे हिन्जावजों दिनैसिमबो आङो लोगो हमनानैबो जिन्दगियावबो रायलायफेराखै आं बिनि आखाइ बिजौआवबो मालाबाबो दाङाखै बिथाङा सानसे समाव आंखौ जेबायदि बदनाम होदों बे पाप बे ओरैबायदि गिदिर पाप जागोन बिथाङा मालाबा समाव सोमब्रगोन जेब्लानाखि सोमब्रयो बिथाङा गोसोआव फैगोन बै समाव आंनि हिन्जावखौ आं नङा गारा मा खालामफ्लांखो नङा गारा मानो बरनाम होखो आरो आंथ' बुंनो थाङोबा बिथांखौ जायनाखि हिन्जावखौ आंजों दावराव जादों होनदों दैमुगुरिनि बेनि खिन्थु बे हौवानि खिन्थु आंनाव बिराद गिदिर बेकग्राउन्ड दं खोनाबाय रायजोफोर ओरैबायदि बेकग्राउन्ड बेना माने बिथाङाथ' जेनेबा गाव बिदिखायनो हिन्जावखौसो सन्देह खालामदों नङा होमबा दा बिथांनाव मानो हिन्जावनि बिनानाव जानाय खामानि मावनो थाफैदोंमोन खुला खुलि बुंनाया मोजां
दा बे खामानि मावनो थाफैनायाव बिथाङा मानि मा खालामदों बै हिन्जावजों बिथाङा मानि जेब्लानाखि हिन्जावा उन्दुलाङो न' रुम मोनसेयाव फैनानै बे बिबनांजों जायनाखि आंजों दावराव जादों होनदों बे हिन्जावनि फिसाया मानि बै गथ'जों मानि सब समय उन्दुबाय थायोमोन आरो बे समाव बे गथ'आ 12-13 बोसोरल' जागोन उन्दैसो बे हिन्जावजों बिथाङा बिराद नाखि गुलि हराव हिन्जावजों उन्दुनायखौ गारनानै बेजों उन्दुफैयो दा आङो बिनि डिटेल्सखौ होनो सानाखै मानो होनना बुङोबा आंनाव दासिमबो बिनि भिडिअ बिनि जायनाखि इंलिश भिडिअ बे इंलिश भिडिअआ आंनाव दंजोबो आंनाव ओरैबायदि चेलेन्ज फैदों नङै खोथायाव जुदि आंखौ बिदि बुङोब्ला बिथांखौ आं सानसेबाबो चेलेन्जजों फेजेनगोन होननानै आं बे बिथांनि इंलिश भिडिअखौ लानानै दं जेब्लानाखि बै हिन्जावा हाबा जागोन अब्लासो आं बे भिडिअखौ नेटआव हगारगोन होननानै साननानै दं दे रायजोफोर खिन्थु आं दा जेबो बुंथ'वा दा आङो दा बे भिडिअखौ आं सोरनिफ्राय मोन्दों बे भिडिअआ खुद हिन्जावानो आंनो फट' खेबना माबा भिडिअ खालामनानै हरदों उन्दुनायनिफ्राय बे उन्दुनाय समावनो भिडिअ खालामनानै हरनाय जादों दा नङा सानदोंबा नोंथांमोना खनसे थांनानै सोङै अब्लानो मोनसिगोन बिनि फुल डिटेल्सआ मा दा जिखुनु जाया बेफोरखौ जेबो साना जेनेबा बे थाबाय दे जाबाय दा आङो थालांनाय मोनबावनाया जाहैबाय बेनो जायनाखि प्रेस मिट बिथांमोनहा प्रेस मिट होदों बे बिथांमोनखौ जेनेबा आंनि गोसोनिफ्राय गाज्रि मोननाय गैया गोजोननायसो मोनदों जिहेतु आंनि गोसोनि पार्सनेल खोथाफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हादों बिनि थाखाय जथेस्थ' आं गोजोननाय मोनदों दा ओरैबायदि खावलायबावदों आं दहाय होननाय बायदि नोंथांमोना ओरैबा साबसिन जायो जाय हिन्जावजों जेनेबा रिलेसन दं बे रिलेसननि फुरा एड्रेसखौ होनानै बिथांनि फट'खौ होनानै साइडआव फट'खौ होयोब्ला मोजां जायो दा बेखिनि आरो जोबनायाव आं मोनसे खोथा बुंनो सानदों दा ओरैबायदि जादों नोंथांमोनाथ' आंखौ दमखिदों नङा होमबा दा माखासे 6 जनसोनि कमेन्ट एकदम गाज्रि कमेन्ट लिरनाय दं नोंसिनि इउपिपिएल पार्टिनि एकदम बिराद गाज्रि कमेन्टआ माब्रै जिखुनु आङो फरायनानै खिथाथ'ला माने होमबाबो एसे बुंसै आङो बे गाज्रि कमेन्ट हरग्रा मानसिफ्राथ' जेनेबा बारा नङा होमबा होमबाबो आङो ओरैनो बिसोर माबायदि कमेन्ट हरदों मिथिगौना नोंसोरो हाग्रामा सारा जाहैदों मानसि देथारग्रा हाग्रामा सारा जाहैदों गिलु फालु बर' रायजो राजाफोरखौ बुथारग्लुंग्ला मानसि हाग्रामा सारा जाहैदों एकदम बर' जातिफोरखौ जिनाहारि खालामनानै फोथैग्रा मानसि जाहैदों दा बेफोरबायदि मानसिनो गावसोर इउपिपिएल हानजाया भट होआ जाहैबाय होनाङा जाहैबाय आरो बिराद गाज्रि लिरबावनाय दं रायजोफोर बेखौ आं फरायथ'ला ओरैनो जास्ट गुसुङै होनाय जाबाय दरखार जायोब्ला आङो माबायाव होनाय जाहैगोन साइडआव होनाय जाहैगोन दा आं बेफोरखौ बुंथ'ला ओमफ्राय बेयाव जाहैबाय जाय बुंग्रा बिथांमोना जाहैबाय गामिखौबो खिथाखानोसै आं गामिया जाहैबाय सिल्किकाटानिफ्राय सासे ओमफ्राय पलासगुरिनिफ्राय सानै ओमफ्राय सांबान्दानिफ्राय सासे आरो मा होनो सिन्दुरि जरानिफ्राय सासे बिथांमोननि ओरैबायदि गाज्रि कमेन्ट एकदम बिथांमोना कमेन्टखौ हरो आरो दानफिनो माने दानफिनो आरो खिन्थु कमेन्ट फैनाय लोगो लोगो नैबे बिथाङा फरायो ओमफ्राय स्क्रिनशट खालामनानै दोनो दे दा नोंथांमोनखौ जुदि आं होनोब्ला हाग्रामारा जुदि मानसि बुथारग्राबा गावथारग्राबा बर' रायजो राजाफोरखौ जिनाहारि खालामग्राबा होमबा हाग्रामा सारा जुदि बिनि फिननायखौ जुदि नोंसिनाव बियोबा बै गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरनाव बियोबा बिथांमोनखौ केस होनानै बिसिनि बे बुंनायनि प्रुफखौ आंनो नांगौ होनोबा बै 6 जन मानसिया मा जागोन आं बेखायनो गासिबो मेसेजफोरखौ नैबाव स्क्रिनशट खालामनानै दोननाय दं गोनां जायोबा जोंबो ब्लगाव प्रेस मिट खालामनानै मोनसे जों केस फाइल खालामगोन नोंथांमोननि थाखाय बिनि थाखाय आंबो रेडि साखाफारा दा आङो नोंथांमोना मा सानो सानदो आं बेखिनि बुंनानै दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।